खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सल'बाथा खोन्थानो नागिरदों। रायजो राजाफ्रा सल'खौ खोनासंनो हागोन आरो। माने हरिचन्द्र राजा होननाय दंमोन आरोखि। बे हरिचन्द्र राजाहा मोनसे गिलु बालु रायजो दंमोन आरो। नाथाय बे रायजो दंब्लाबो रायजोखौ बियो नायिया जोबोद गोबावसैमोन आरो बे रायजो सिमाखौ नायिया। दानिया बुंबाय सान्थ्रिफोर, आंनि बे रायजोखौथ' आं नायाखै, रायजो सिमाखौ मालाबा नायनांसिगोन, जों मालाबा थांनांसिगोन रानि होननानै बुंबाय आरोखि। दानिया रानिया बुंबाय, नोंगौ सुवामि, जोंनि रायजो सिमाया माब्रै जानानै दं, नोंथाङा सान्थ्रिफोरखौ लानानै नोंथाङा नायदो सानसे ओरै होननानै रानिया बुंबाय आरो। बे सान्थ्रिफ्राबो बुंबाय, नंगौ महाराजा, जेरैबाबो जोंनि रायजो सिमाखौ नायथारनांगौ होननानै बे बुंबाय आरो। दाना हरिचन्द्र राजाया बुंबाय, नंगौ सान्थ्रिफोर आरो रानि, जोंनि रायजो सिमाखौ दा बावैनो जोङो रायजो सिमाखौ नायनो थांनांगौ जाबाय होननानै बुङासै आरो बियो बेबादि बुंबाय। दाना मा जाबाय, बिनि रायजोआव ओरैबादि मोनसे सासे सादुआ, बिसामित्र सादुआ गाव फुजा होनो थाखाय बे बिबार गायनानै दोनदों आरो। बिनि रायजो सिमायाव गिलु बालु समायना रमायना बिबार बागान गायनानै दोनदों। दा बे बिबारखौ बियो खायो आरो फुजा होयो आरो बेयाव एखमबा। दाना सानसेखालि फुजारियाबो मा खालामबाय, गावनि बिबार बागानाव नायनो होननानै थांबाय। जेला नायनो होननानै थाङो होमब्ला एखेबारे हाजोनि सिख्रि सिख्लाफ्रा बिनि बिबार बारियाव फैयै फैयै गेलेफैयो। दा बिबार बारियाव गेलेफैयो नालाय गेलेबाय, एखमबा दालाय सिफायनानै थांबाय, एखमबा बिदिनो गारला गुरला खालामनानै थांबाय। बेबायदिनो सिख्रि सिख्लाफ्रा गेलेफैयो आरो थाङो, गेलेफैयो आरो थाङो आरो। दाना मा खालामबाय बियो, बिसामित्रआ थांबाय, थांनानै नुहैबाय, हाब आंनि बिबार गायनायखौ सोर बेबायदि सिफायो आरो सोर बेबायदि दालायखौ बेबायदि अयथासार खालामलाङो, आंथ' एसेबो नायनो हाला ओरै होननानै रागा जोंबाय बिसामित्रआ। दाना बिसामित्रआ रागा जोंनानै मा बुंबाय, अह आंनि बिबार बागानखौ सोर बेबायदि सिफायदों, आं बेखौ बान खाना गालांगोन। बान खाना गालाङोब्ला बिसोरो बानाव बन्दि जाना थाफैगोन, माने बानाव गोग्लैफैगोन होननानै बियो। बेनिफ्राय बिसामित्रआ मा खालामबाय, गावनि बिबार बागानाव बान खाना गारबोबाय आरो। दा बान खाना गारबोबाय नालाय उफायथ' गैया, सिख्रि सिख्लाफ्रा दाना माने अखा नायब्लानो फैनोसै आरो। दाना सिख्रि सिख्लाफ्रा फैनोसै नालाय बे बिबार बागानावनो गेलेनो होननानै सिख्रि सिख्लाफ्रा फैबाय आरो। दाना सिख्रि सिख्लाफ्रा जेला फैयो बे बिबार बागानाव गेलेफैयो, होमबानो बियो सिख्रि सिख्लाफ्रा गासैबो बन्दि जाना थाफैजोब्बाय आरो, माने बानाव नांना थाफैजोब्बाय आरो बियो। दाना बानाव नांना थाबाय नालाय सिख्रि सिख्लाफ्रा गाबबाय, हाबाब सोर बेबायदि खालामखो, जोंखौ दाना सोर रैखा खालामबावनो, रैखा खालाम, रैखा खालाम, रैखा खालाम होननानै गाबगासिनो दं आरो बिसोरो। बेबायदिनो गाबगासिनो दं, गाबगासिनो दं, गाबगासिनो दं। दाना मा खालामलायखो, हरिचन्द्र राजाया होनबाय, रानि रानि नों थादो, माने आङो सान्थ्रिफोरखौ लानानै आं रायजो सिमाखौ नायनो थांनोसै होननानै। दाना मा खालामबाय, सान्थ्रिफोरखौ लानानै हरिचन्द्र राजाया रायजो सिमाखौ नायनो थांबाय आरो। दाना रायजो सिमायाव नायै नायै गिदिङै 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 गिदिंनानै बियो गावनि रायजो सिमा नायफुनाय समावनो मोनसे जायगायाव रैखा खालाम, रैखा खालाम, रैखा खालामनानै बुंबाय आरो। दाना जेबाले रैखा खालामबाय नालाय सान्थ्रिफोरखौ बुंबाय, नै सान्थ्रिफोर, सोरबा मानसिनि राव एखेबारे रैखा खालाम, रैखा खालाम होनदों, माबाफोरसो खैफोद जाफैबाय दां होननानै सान्थ्रिफोरखौ बुंबाय आरो। दाना सान्थ्रिफ्रा बुंबाय, नङा महाराजा, बे गिलु बालु रायजो सिमा नायनो फैनायाव सोरबाफोरसो माया जानानै जोंखौ रैखा खालामनानै बुंदों खोमा, बेखौ नायिया मोजां जागोन महाराजा होननानै बुंबाय आरो। होमब्लाबो हरिचन्द्र राजाया मानियाखिसै, नायथारनांगोन रायजोखौ, बे रैखा खालामनो थिननायखौ नायथारनांगोन, नङाबा जोंहा खैफोद जागोन, थौ सान्थ्रिफोर जेरैबाबो नायथारनांगौ होननानै बुंबाय आरो। दाना उफायथ' गैया, सान्थ्रिफ्रा थांफानांबाय। नायब्ला एखेबारे बन्दि जानानै दं आरो सिख्रि सिख्लाफ्रा। रैखा खालाम, रैखा खालाम महाराजा, जोंखौ रैखा खालाम होननानै बुंबाय आरो। दाना जोंखौ रैखा खालामबाय नालाय, दाना एखेबारे हरिचन्द्र राजाया नायनानै थानो हायैनि एखेबारे बे बन्दि खालामनायखौ। आखाइनि दौलेंफोरखौ हगारनानै होबाय आरो। दाना आखाइनि दौलेंखौ हगारना होबाय नालाय एखेबारे सिखिरि सिख्लाफ्रा मा खालामबाय, आखाइ खबै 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 खबनानै एखेबारे महाराजा हरिचन्द्र राजा, नोंहा गिलु बालु खैफोद गोग्लैबाय, नों जोंखौ खानां गालांनायखौ हगारबाय, नाथाय नोंहा सास्थि मोननो हासिगौ, जों हयले बारग'बाय महाराजा, जों बारग'बाय, जों बारग'बाय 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 होननानै एखेबारे सिखिरि सिख्लाफ्रा रंजा बाजा एखेबारे बिरनानै थांबाय आरो। बिरनानै थांबाय। दानाथ' एखेबारे उफाय गैला। हरिचन्द्र राजाया सिन्था खालामबाय, हाब आंथ' दाना मा खालामलायखो, आंखौथ' बेबादि बुंलांबाय सानथ्रिफोर, होमब्ला जों दिनै रायजो सिमा नायनाया मा जाबावनांगौ जाखो? अह सानथ्रिफोर, जों रायजो सिमाखौ नायनो नांला, जों रायजोआव थांदिनि, जों रायजोआव थांनाया मोजां जासिगोन, मानोना जोंनि सायाव माबा मोनसे खैफोद जानो हासिगौ होननानै हरिचन्द्र राजाया गावनि सानथ्रि फिसाफोरखौ बुंबाय आरो। दाना एखेबारे रायजो सिमाखौ नायालासै रायजोआव थांफिननो थाखाय बियो गावनि सानथ्रिफोरखौ लानानै रायजोआव थांफिननोसै आरो। दाना हजों रानियाबो मा खालामबाय, उफायथ' गैया। दाना रानियाथ' हजों सिमां नुगासिनो दं, हर ससेयाव दाउ गिसिरबाय, माबाफोरसो खैफोद जाहैबाय नामा? स्वामि हरिचन्द्र राजाया गावनि सानथ्रिफोरखौ लानानै रायजो सिमा नायनो थांनाया माबाफोरसो खैफोद जाहैबाय नामा स्वामि हरिचन्द्र राजाया ओरै होननानै रानिया गिलु बालु सिन्था खालामबाय आरोखि। दाना सिन्था खालामनानै दं नालाय मा खालामनो उफायथ' गैया। राजायाबो सानथ्रिफोरखौ लानानै थांबाय, थाङै थाङै थांनानै गावनि रायजोखौ मोनहैबाय। रानिया रानि रानि गाबज्रिहैबाय आरो। गाबज्रिबाय नालाय रानिया मा जाखो स्वामि, नोंथाङा फैबाय होननानै बुंबाय आरो। औ होमबा जोङो अन्दराव हाबनोसै जाबाय आरो। दाना अन्दराव हाबनानै दुखु सुखु गावनो खोन्थाबाय, स्वामि आं दिनै हरनि सिमाङाव दाउ गेसेरनायखाय माबाफोरसो खैफोद जाबाय नामा होननानै आं नोंथांमोनखौ सानदों स्वामि, नाथाय नोंथाङा सफैबाय, बिराद मोजां जाबाय स्वामि होननानै बियो रानिया बुंबाय आरो। ओमफ्राय दाना हरिचन्द्र राजाया बुंबाय, खोनासं रानि, मा खालामनो, जों जेला रायजो सिमाखौ नायै नायै गिदिङो, बे समाव जोंनि रायजो सिमायाव मोनसे बिबार बागानाव सिखिरि सिख्लाफ्रा बन्दि जानानै थाफैयो। बे बन्दि जाना थाफैनायाव रैखा खालाम रैखा खालाम होननायखाय आङो अननानै नायनानै थानो हायिनि खेवना हैदोंमोन आरो। दा बे खेवना हैनायाव दाना आङो जेला खेवना होयो, होमब्ला सिखिरि सिख्लाफ्रा मा खालामबाय, आखाइ खबनानै एखेबारे नों खैफोदाव गोग्लैबाय होननानै आंखौसो एकदम मिनि बाला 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 नों खैफोदाव गोग्लैबाय महाराजा होननानै एखेबारे रंजा बाजा बिसोरो बिरनानै थांबाय आरो। दाना बिरना थांबाय नालाय आं रायजो सिमाखौ नायाखिसै रानि, आं फैफिनबाय ओरै होननानै रानिनो खोन्थाबाय आरो। दाना बिसामित्रआ मा खालामबाय, नायनोसै आं आंनि बिबार बागानाव बन्दि खालामनानै गारबोनाया नांदोंना नाङाखै ओरै होननानै बन्दि जादोंना जायाखै होननानै बियो नायनो थांबाय आरो। नायनो थांब्ला मा खालामबाय, गासिबो गावनि बिबार बागानाव दुरुंखौ हास'नानै हगारना हरजोबनाय आरो। दाना हगारना हरबाय नालाय बिसामित्रआ गोमोहैबाय, थांनानै आसरित मोनहैबाय, हाब आं बन्दि खालामना गालांनायखौ सोर हगारना होखो, सोर हगारखो, आरो बे दुरुंखौ मानो हास'जोबखो, सोर बेलाय ओरै होननानै बिसामित्रआ रागा जोंबाय आरो। जेला बिसामित्रआ रागा जोंनानै मा खालामबाय, अह सोर हगारदों बिसोरखौ आं नायखांनांगौ जाबाय होननानै बिसामित्रआ नायखांबाय आरो। बिसामित्रआ नायखांबाय, दाना नायखांबाय नालाय दाना नायै नायै नायनानै बियो मोनबाय सोरखौ मोनखो, बियो नायखांनानै मोनबाय हरिचन्द्र राजायासो हगारदों आरो। दाना हरिचन्द्र राजा हगारदों नालाय हरिचन्द्र राजाखौ नोगोर रागा जोंबाय आरो बिसामित्रआ, गिलु बालु रागा जोंबाय। बिसामित्र, नों आंनि बिबार बागान दालाय सिफायनायखौ नों अननाय गैया नामा? दालाय सिफायनाय बिबार खानायखौ नुनानै आं बन्दि खालामदोंमोन, बे बन्दि खालामनानै दोननायखौ नों हगारना होबाय। बिसामित्र, नों आंनि गिलु बालु अन्नाय मावबाय ओरै होननानै रागा जोंबाय आरो। दाना बिसामित्रआ मा खालामबाय, आं मना फिसा जलंगा लानानै थांसै, बे जलंगाखौ हरिचन्द्र राजाया फुरा खालामनानै हराब्ला बेखौ आं मा साव गेलेयो, बे सावखौनो लानांगोन होननानै बिसामित्र रागा जोंबाय आरो। दाना बिसामित्र मा खालामबाय, मना फिसा लानानै हरिचन्द्र रायजोआव थांबाय आरो। दाना हरिचन्द्र राजानि न'आव थांनानै हरिचन्द्र राजाखौ गाबज्रिबाय, हरिचन्द्र महाराजा, हरिचन्द्र महाराजा, नोंथाङा ओरै फै ओरै होननानै हरिचन्द्र राजाखौ लेंहरबाय आरो। बेनिफ्राय हरिचन्द्र राजाया ओंखारबोबाय, ओंखारनानै नुबाय बिसामित्र फैदों। हाब बिसामित्र आफा, नों फैदों, फै फै आफा जिरायफै होननानै बुंबाय आरो। दाना बिसामित्रखौ लेंहरबाय जिरायनो, बिसामित्रआ जिरायहैबाय। दाना जिरायनानै बुंबाय, हाबाब आफा बिसामित्र राजा, आफा बिसामित्र, नों मानो फैदों जोंनाव, दे बुं नों मानि थाखाय फैदों होननानै बिसामित्रखौ सोंबाय आरो। होमब्ला बुंबाय बिसामित्रआ, दे हरिचन्द्र राजा, नों गिलु बालु दाय मावबाय। आं जे बिबार बागानाव दालाय सिफायनायनि, बिबार खानायनि आं बन्दि खालामनानै गारबोदोंमोन, बान खाना गारबोदोंमोन, नों बे बानखौ हगारहैबाय। दाना नोङो बे सिख्रि सिख्लाफोरखौ हगार हरबाय, आंनि बिबार बागाना दे अन्नाय जाबाय। बुं नों मा दाया, बे दायनि थाखाय नों दिनै मा खालामो होननानै हरिचन्द्र राजाखौ बिसामित्रआ बुंबाय आरो। दाना बिसामित्रआ बिदि बुंबाय नालाय हरिचन्द्र राजाया बुंबाय आरोखि, बोले बिसामित्र आफा, नोङो जुदि आं बे दाय मावनायखौ भुल जाबाय जेला, दे आफा नोंनो मा नांगौ आं बेखौनो हरसिगोन होननानै हरिचन्द्र राजाया बिसामित्र साधुखौ बुंबाय आरो। दाना बिसामित्रआ बुंबाय, हरिचन्द्र राजा, नोंनो आंनो गिलु बालु धन सम्पथि नाङा, नैबे आंनि मना फिसा लाबोदों, बे मना फिसायाव नोङो थोजासे मनायावल' सोनानै हरदो होननानै बिसामित्रआ बुंबाय आरो। दाना हरिचन्द्र राजाया बुंबाय, हाब बिसामित्र आफा, बे नोंनि एफा फिसा मना जलंगाया बेलाय मा बेसे बुरजा सना रुफा जानो, जागोन आफा आं मना बुंजासे हरगोन ओरै होननानै बिसामित्रखौ बुंबाय आरो। दाना बिसामित्रआ बुंबाय, दे हरिचन्द्र राजा, होमबालाय बे मनासेल' गोख्रैनो आंनो सोनानै हरदो होननानै बुंबाय आरो। दाना सोना हरदो होनबाय नालाय हरिचन्द्र राजाया मा खालामबाय, रानि रानि ओरै फै जाबाय आरोखि, रानिखौ लेंहरबाय। दाना रानिया फैबाय, मा नांगौ सुवामि, नों मानो गाबज्रिदों जाबाय आरोखि हरिचन्द्र राजाखौ। होमब्ला बुंबाय बियो रानिखौ, रानि रानि नैबे बिसामित्रनि मना फिसा लाबोदों, बे मना फिसायाव सना रुफा मनासे सोनानै हरदो होननानै। होमब्ला बुंबाय रानिया, दे जागोन सुवामि आं सोनानै हरसिगोन होननानै। दाना सना रुफाखौ लायबाय, सना रुफाखौ लायनानै सोनानै होफैबाय। सोयोसो सोयो सोयोसो सोयो, मनायानो बुङा, सोब्लाबो बुङा, सोबाबो बुङा, सोबाबो बुङा, सना रुफा रांखावरि जोबजोब्बाय। होमब्लाबो बिसामित्रनि मनायाव बुंजासेखौनो खालामनो हायाखिसै। दाना हरिचन्द्र राजानि सना रुफा गैला, होमब्लाबो मनाया बिसामित्रना बुङाखिसै। दा बे बुङैयाव बुंबाय हरिचन्द्र राजाया मेंबाय, हाबाब बिसामित्र आफा, दिनै आंनि सना रुफाखौ नोंनि बे मना फिसायाव सोजोब्बाय, होमब्लाबो मनायानो बुङाखिसै, मा आसरित जाखो बियो आफा ओरै होननानै बुंबाय आरो। होमब्ला बुंबाय बिसामित्रुआ, दे नों जुदि मनाखौ फुरा खालामनो हायाब्ला नों समायल' लादो, आं जेखौनो बुङो नों बेखौनो मानिगोन होननानैल' नों समाय लादो होननानै माबा हरिचन्द्र राजाखौ बुंबाय आरो। दानाथ' उफाय गैया, हरिचन्द्र राजाया मना फिसाखौनो बुंहोनो हायाखिसै नालाय। दाना हरिचन्द्र राजाया बुंबाय, बोले बिसामित्र आफा, नों जा होनो, नों जेखौनो थोनो आं बेखौनो मावनायनि थाखाय राजि जाबाय, नों जा खालामो बेनो जासिगोन होननानै बिसामित्रखौ बुंबाय आरो। दाना बिसामित्रआ बुंबाय, दे होमबालाय नों समाय लाबाय जेला, होमब्ला आं ओरै खालामनोसै, नोङो दिनैनिफ्राय बै नुहुरनाय गोथै सावग्रायाव नों गोथै सावग्रा सावदांगि जानानै थाहैनांगौ, आरो नोंनि रानि आरो नोंनि फिसाला राजखुंगुरा आंनि मन्दिराव सिथ्ला सिबग्रा, बिबार खाग्रा, फोसाबग्रा जाहैनांगौ होननानै हरिचन्द्र राजाखौ बुङासै आरो। हरिचन्द्रआ बेबादि बाथ्रा बुंजानायाव गाबबाय, गिलु बालु गाबबाय। मा खालामबावनो, हाब बिसामित्र राजा, बिसामित्र आफा, आं दाना मा खालामबावनो, नों दिनै आंखौ बेबादि बाथ्रा बुंबाय, आं जे रायजो नागारनानै गोथै सावग्रा सावदांगि जाहैनांगौ, आरो आंनि फिसा आरो आंनि रानिया नोंनि मन्दिराव सिथ्ला सिबग्रा जाहैनांगौ, नोंनि मन्दिराव बिबार खाग्रा जाहैनांगौ। दानिया मा खालामबावनांगौ जाखो? आं माबोरै गोथै सावग्रा सावदांगि जाना थाहैनांगौ जाखो? आरो आंनि रानि, आंनि फिसाया माबोरै नोंनि मन्दिराव सिथ्ला सिबग्रा जानांगौ थाहैनांगौ जाखो? बिसामित्र, नों दस्रा सावखौ होब्ला हामगौमोन, दस्रा बाथ्राखौ नों समाय लाहोबा हामगौमोन। आं दिनै मा खालामबावनो बिसामित्र? नों आंखौ समाय लाहोबाय, आंथ' मावाबाबो जेबो उफाय गैला। आं दिनै रायजो नागारनानै आं गोथै सावग्रा सावदांगि जाहैनानै थाहैनांसिगौ आं। दे बिसामित्र आफा, नों जुदि आंखौ बे बाथ्रा बुंबाय जेला उफायथ' गैला। रानि आरो फिसा नोंसोर दिनै थांदो, बे मन्दिरावनो सिथ्ला सिबग्रा जाहैदो, बिबार खाग्रा जाहैदो। आं दिनैनिफ्रायनो गोथै सावग्रा सावदांगि जानानै थाहैनोसै होननानै बियो बुंनाङासै। आरो बिनिफ्राय बिसामित्रआ बुंबाय, थां हरिचन्द्र राजा, नों गोख्रै दिनै दानो नों गोख्रै गोथै सावग्रा सावदांगि जाहैनांगौ। आरो नोंनि रानि आरो नोंनि फिसाला राजखुंगुरा दिनैनो दानो थांनांगौ, आंनि मन्दिराव सिथ्ला सिबग्रा जाना थाहैनांगौ ओरै होननानै बुंफिनबाय आरोखि। उफायथ' गैया, हरिचन्द्र राजाया ओइबासिनो बियो गोथै सावग्रा सावदांगियाव थाहैनाङासै, बियो मन्दिराव गोथै सावग्रा जायगायाव। बेनिफ्राय रानि आरो फिसालाया बेनि मन्दिराव सिथ्ला सिबग्रा जानानै थाहैनाङासै। आलाय सिलाय जाबाय, बिनि रायजोआव रावबो गैला, सान्थ्रिफोरल'सै। राजायाबो थांनांबाय गोथै सावग्रा जानो, रानि आरो फिसालाबो थांनांबाय बिसामित्रनि मन्दिराव सिथ्ला सिबनो। जोबोद दुखुनि बाथ्रा जाबाय। आरो दाना मा खालामबाय, दिनैबो थायो गाबोनबो थायो, बिदिनो बेबो गोथै सावग्राव थाबाय। बयबो सावनो होयो, 2 थाखा 4 आना 8 आना होबोबाय। बे 2 थाखा थाइबा थाइथाम थाइब्रैखौ लानानै बियो हजों एखेबारे जायै लोङै थाबाय बियो। दाना मा खालामबाय बिसामित्रआ, दिनैबो थायो गाबोनबो थायो, बिनि एखेबारे राजानि फिसालाखौ बिबार खानो थिनहरबाय आरोखि राजखुंगुरखौ। जेला राजखुंगुरखौ बिबार खानो थिनहरो, होमब्ला मा खालामबाय बियो, माया जानानै जिबौ सौनानै जिबौ सौबाय। आरो दानाथ' मा खालामबावनो उफाय गैया, जिबौ सौबाय, गाबबाय, एखेबारे गाबबाय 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 गाबबाय, गिलु बालु गाबबाय। आरो दाना गाबबाय, मा खालामबावनो, बिसामित्रुआ मा खालामबाय, बिमानो खोन्थाहैबाय मन्दिराव, बिमानो मन्दिराव खोन्थाहैबाय। दाना बिमानो मन्दिराव खोन्थाहैबाय नालाय, नोंनि फिसाला राजपुत्रआ थैबाय, नों गोख्रैनो लायदो होननानै बे एखेबारे बिदि बुंहैबाय। आरो दाना एखेबारे बिमाया खोनानाय लोगो लोगो गाबै गाबै एखेबारे थांबाय, गाबै गाबै थांनानै एखेबारे फिसालाखौ बामनानै लायबाय, जि गाबै गाबै फैबाय, गाबै गाबै फैबाय आरोखि बियो। दाना बे फिसालाखौ अबाव दोनबावनो बे गोथैखौलाय, मन्दिराव लाबोनो नागिरबाय। बिसामित्रआ मन्दिरावबो लाबोहोला, मन्दिरावनो दोनहोला। थां नों मन्दिराव दादोन, बे गोथैखौ लानानै थांदो नोङो, एखेबारे गोथै सावग्रायाव हैदो, गावसोर सावगोन मालाय होननानै बुंबाय आरोखि बिमाखौ। दाना बिमाया गाबबाय, आं बबे जायगायाव हैनांगौ जाखो, आखाइयाव थाइसेबो फैसा गैया, आं माजों सावनो हैनो, आं एखेबारे माजों मा राहा खालामबावनो होननानै बिमाया गाबै गाबै गोथैखौ लानानै गाबलांबाय गाबलांबाय गाबलांबाय। दाना एखेबारे गाबै गाबै थांनानै मा खालामहैबाय, बै गोथै सावग्राफोरनो हैबाय। गोथै सावग्राफ्रा सोंबाय, फैसाया बेसेबां लाबोदों होननानै। दाना फैसाथ' गैया आफाफोर, अननानै ओरैनो सावना हरदो होनबाय। ओहो, ओरैनो सावनो हाया जों, फैसा मोनाब्ला नोंनि फिसाखौ जों सावनो हानाय नङा होननानै बेबादि बुंबाय। आरो दाना गाबबाय बिस्रा, आं मा खालामबावनो, दाना सोर सावना होबावनो, आंनि आखायाव फैसानो गैया ओरै होननानै गाबै गाबै दाना मोनसे जायगायाव थांबाय। मोनसे जायगायाव थांनानै मा खालामबाय, बेनाव गाबैबाय आरोखि, नै सावदांगि, अननानै आंनि फिसाखौ सावना हरदो, आंनाव आखायाव फैसानो गरसेबो गैया होननानै। दाना एखेबारे फिसाय होननानै सिनायला बेबो, बिसि होननानै सिनायला बेबो, फिसाला होननानै सिनायला। दाना मा खालामबाय बेयो हरिचन्द्र राजाया, बे सावदांगि जानानै थाहैनाया। लाबो आं सावनानै हरनोसै ओरै होननानै बुंबाय आरो। दाना बे सावनानै हरनो नागिरबाय नालाय, जेला सावनो होननानै बन जाबो मा जाबो जाबनानै जेला सावनोसै होमब्लाथ' बिफानि नाम नांगौ। दाना बिफानि नामखौ सोंबाय, दे बुंदो दाना बे गथ'नि बिफानि नामा मा होननानै। होमब्ला बिमाया गाबबाय, मा खालामनो सावदांगि, बिनि बिफाया जोबोद दुखुनि बाथ्रा, बिनि बिफाया सासे राजामोन, बिनि बिफानि नामा हरिचन्द्र राजामोन, आरो आंनि नामा जाबाय कौसलामोन, आरो बे फिसानि नामा पुत्र होननानै बुंबाय आरो। हाबाब बिदिसो, होमब्लाथ' नोङो आंनि रानिसो, बे आंनि फिसालासो, एकदम गाबबाय आरो। होमब्लासो सिनायथि जालायलायबाय आरो, एखेबारे गाबबाय, हाबाब फिसा नों बिदि जाबाय, हाबाब रानि, हाबाब सुवामि जाबाय आरो। होमब्लासो सावदांगिखौबो फिसाय होननानै सिनायबाय हरिचन्द्र राजा होननानै। गिलु बालु गाबलायलायबाय गोथैखौ लानानै। नायदो नंखाय एखेबारे बानखाना हगारनायनि थाखाय मा सास्ति जादों। दानाथ' उफाय गैया, मा खालामनो, सावनांबाय। बना जाबनानै जेला सावनोसै, बिमा बिफायाबो गावसिनो जाहैबाय। मा खालामनो, सावहां जानाय समावनो इन्द्र राजाया नुहुरबाय। इन्द्र राजाया नुहुरनानै बुंबाय, हाबाब बे फिसा हरिचन्द्र राजाया गिलु बालु खस्थ' खालामनांबाय, नंखाय बिबार बारियाव बिसामिथ्रुआ बानखाना गारबोनायखौ हगारनाय दायनि थाखायनो बेबायदि इसेबां सास्ति जाबाय, र' होननानै आं थांनोसै होननानै इन्द्र राजाया गावनो फैयासै। इन्द्र राजाया फैनानै एखेबारे बुंफैयासै, रथ' हरिचन्द्र राजा फिसा, नों बे गोथैखौ सावनो नाङा, बे गोथैया दाबो थैयाखै, बे गोथैया गोथाङैनो दं, बे गोथैखौ दासाव। आरो खोनासं हरिचन्द्र राजा, नों दिनैनिफ्रायनो नोंनि गाननाय जोमनाय खसाबा आं हरफिनसिगोन, रानिनि खसाबखौबो आं हरफिनगोन, नोंनि फिसाला पुत्रखौबो आं फोथांगोन। थां, बिसामिथ्रुनि साव होनाया दिनैनिफ्राय जोब्बाय, आरो बिसामिथ्रु गेलेनांगौआ दिनैनिफ्राय जोब्बाय। नोंनि रायजोआव नों थांनानै आलो आलो जाहैफिननानै एखेबारे मा खालामासै इन्द्र राजाया एखेबारे बेनो हरिचन्द्र राजानो बिनि खसाब गाननाय जोमनायखौ होफिनजोब्बाय, आरो रानिनोबो होफिनजोब्बाय, फिसालाखौबो फोथांनानै हरिचन्द्र राजाखौ गावनि रायजोआव थानो थिनहरफिनासै आरो। दाना बिसामिथ्रुआ नुबाय, हाबाब बेथ' आं गिलु गेलेफिनांबाय। दाना बियो मा खालामबाय, बिसामिथ्रुआ बुंबाय, हरिचन्द्र राजा नों गाज्रि दामोनसै, आरो हरिचन्द्र रानि नोंबो गाज्रि दामोनसै, बे फिसाखौ आंसो मायाजों बुथारदोंमोन, नाथाय बेखौ फोथांफिनबाय। थां, आंबो बिबार बागान दालाय सिफायजानायनि दिखाराव आं नोंखौ बेबादि खालामदोंमोन, नोंहा दिनैनिफ्राय बे फाबा जोब्बाय, नोंहा दिनैनिफ्राय मोजां जाबाय होननानै बे बिसामिथ्रुआ बुङासै। दा मा खालामनो रायजोफोर, सल'आ जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा, आरो जुदि नोंथांमोना अनोब्ला शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना हो। एसेयावनो खुलुमबाय आं, गोजोन्थों।